फैगौ मा काप होनदोंमोन? Duran Cup. Uh, Duran Cup. Football. Football. Biनि title song आरो Organized by Indian Armed Forces. ओमफ्राय जोंहा BTR आ एसे हेल्प खालामबाय। दा बेखौ नोङो गावनो देंखो होनाय आरो बाबाजों नोंजों ज'हाय जिरायनानै सुजुनाय बुंगाखैमोन होनबा? थ' बिदिब्ला जोङो बे नायग्राफोरनो एसे इंगित मोनसे हरनि आरो नोंथांमोना जुदि बे मेथाइखौ फुल खोनासंनो लुबैदोंब्ला लाइभ पारफरमेन्सखौ नायनांगोन 5 आगस्टआव 5 आगस्टआव ओपेनिं सेरेमनि जाहैगोन नालाय साइ स्टेडियामाव बेहाय नोंथांमोना जुदि खोनासंनो लुगैयोब्ला फैनानै लाइभ पारफरमेन्सखौ नायफैनो हासिगोन आरो लाइभ पारफरमेन्सखौबो नायदो खेलाखौबो नायदो ओमफ्राय बिटिआर नि बर' सुबुंफोरखौ पुरा इन्डियायाव माने देखायहरदों लोब जे खेलायावबो जे बिटिआर आ खम नङा बर' जाथिया जि खेला फुटबल खेलायावबो खम नङा बेखौ दिन्थिनांगौ दा बिदिब्ला जोंहा बे मेथाइखौ एसे आं स्केलखौ एसे नायनानै गेलेनायनि हांगामा मोननै हानजा बादायनायनि बर' हादोराव गेलेनायनि हांगामा मोननै हानजा बादायनायनि बर' हादोराव गोख्रों समाय लानानै गेलेनायाव बाहागो लादों गोख्रों समाय लानानै गेलेनायाव बाहागो लादों दाब दाब हादोरनि गोख्रों गेलेग्राफोर दाब दाब हादोरनि गोख्रों गेलेग्राफोर बेयाव हारि धोरोमनि खोथा गैया गोनां गैयिनि खोथा गैया गेदेर उन्दैनि खोथा गैया नों फावसायनाङा नों गिनो नाङा नोंनि गोहोखौ दिन्थिनायनि सम माबायदि मोनदों नोंथांमोना आदैया आंथ' मोजां मोनदों दा मिउजिकजोंसो जागोन बेकग्राउन्ड डेन्सार थागोन गतिके मिउजिकआव गासै थाजोबगोन जोंनि ड्राम्स थागोन सेक्सोफन थागोन गिटार गासै अल जिमान मिउजिक थागोन करास थागोन लाइटिं गासिबो थाजोबगोन धामाका माने पुरा फुल प्रेक्टिस जागोन आरो माने नों गाबोननिफ्राय प्रेक्टिसाव थांसिगोनानो स्टेजआव प्रेक्टिस जाहैसिगोन आरो बिदिब्ला रायजोफोर नायनो फैदो 5 आगस्टआव दुरान काप फुटबल टुर्नामेन्ट आइ होप नोंथांमोना बे जितु गोदान बर'आव स्पर्ट्स रिलेटेड मेथाइखौ नोंथांमोना मोजां मोनगोन होननानै आङो मिजिंथिबाय आरो मानो होनोब्ला जोंनि गेलेग्राफोरखौ मोनसे जस होनायनि थाखायनो बेखौ माने बानायनाय जादों आरो बिदि हिसाबाव थ' बिदिब्ला जों सानैनि दिनैनि सावरायनायखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय जै बर' हारिनि जै गेलेग्राफोरनि जै बर' हारिमुनि थेंक इउ सो माच गिताश्री आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंनो बावहरनाय जाबाय सोमोन्दोआव आं नोंखौ फिसाजो जागोन आं नोंस्रा बाबाखौ आदा लिङो आदाजों लोगोसे आं गुरुबो मानियो आरो नोंस्रा आइखौबो आङो बिबाजै लिंबाबो गुरु मानियो आरोखि दा आं नोंनि खाथियाव फैनाय जाहोना जाहैबाय नोंनि जोनोमनिफ्राय दिनैसिम कालचार जार्निनि सायाव सावरायगोन माने नोङो माबोरै हारिमुआव आगान होखो नोंथ' मोसानोबो रोंगौ मोसानायखौ दोनथ'नानै नों मेथाइआव मानो गोसो होसिनखो बेफोरनि बायदिसिना खोथा आं नोंजों सावरायगोन दा आंनो दा गिबियाव मोनसे फिननाय नांगौ नों जोनोम जानायनि उनाव जेनेबा मानसि सासेया 5 बोसोर 5 बोसोरनि उनाव रायज्लायनो रोङो मोसानो रोङो रोजाबनो रोङो नोंस्रा आइ आफा सानैया नोंखौ
बबे लामाखौ देखायजेननाय माने मोसानायखौ ना रोजाबनायखौ माने बुंनो थाङोब्ला आं जेब्ला 2.5 बोसोरनिमोन आरोना उन्दै समनिफ्रायनो बे समनिफ्रायनो माने आङो स्टेज गाखोदों आरोना ओमफ्राय जोंना आइ बाबाया जेब्ला जेराव जेराव प्रग्रामाव थाङो आंखौबो बिदिनो लांफायो गावसोरजों आरो बिदिनो मोसायोबो मेथाइबो खनो खिन्थु उनाव माने आङो हाइ स्कुल समसिम आङो मोसादोंमोन आरो मेथाइबो मोननैखौबो आङो खालामबाय थादोंमोन नाथाय माने कलेज लाइफनिफ्राय माने कलेज टाइमनिफ्राय जेनेब्ला आङो माने मेथाइ खननायखौनो जोंनि आइ बाबायाबो आंखौ बेखौनो माने बे लाइनावनो मेथाइ खननायनि लाइनखौनो माने बेहायनो थांनो थाखाय खावलायबाय आरो माने बांसिन जरा माने नोंना रोजाबनायाव थांबाय आरोखि रोजाबनायाव थांबाय आरो थ' नोङो एलपि स्कुलनिफ्रायनो नोङो आइ बाबानि फोरोंनाय आरो बे संगितनि गियान ना मानसिखौ माबायसा बाहायनांगौ सोरजों माबायसा रायज्लायनांगौ आइ आफानिफ्राय मोनजोब्बाय लामाखौ बिसोर देखायखाबाय देखाय नोङो कलेज मोनफैबाय जे कलेज मोनफैबाय नोङो लासै लासैनो अडिअ'फोर ओंखारहोलांबाय नोंनि नङा होमबा जेरैहाय मोननै मोनथामसो गोसोआव दं नामा नोंहा सोरनि प्रजेक्टआव रोजाबदोंमोन आङो बिदिनो सना माइनाव होननाय बड' मुभियावबो मेथाइ खनदों आरो बिथिंजाय खैसार होनायावबो खनदों आरो बिदिनो बाजै सना बिदियावबो खनदोंमोन आरो माखासेफोर दंमोन आं एसेबां गोसोआव गैला आरो निजोम होननायावबो खनदों जितु माने सानस'हायि बे मेथाइआ जेराव गोबां मानसियानो बे मेथाइखौ मोजां मोनो बे मेथाइखौ आं निजोम होननाय बड' सावथुनावनो खननाय जादोंमोन आरो बे सोरनि थाखाय रोजाबदोंमोन नोङो सोर एक्ट्रेसनि थाखाय एक्ट्रेसआ माइदांस्रि होननाय खिन्थु आं टाइटेलखौ आङो बावबाय नामा माइदांस्रिमोन आरो बे मेथाइआथ' जामाखै दाबो मानसिफोरा भिडिअ एरलु एरलाबाबो बे मेथाइखौ दाबो खोनासंबाय थायो मेथाइखौ कम्प'जिसना गणेश बर' आरो प्रकाश सयकिया सानैजोंनो कम्प'जिसन खालामदोंमोन टिउनखौ खालामदोंमोन बिसोरनो एसे 2 लाइन ओरै खालामजानाय सानस्रायैखौ बोजाना सानस'हायै गोसोआव सुखुआ खालामदों मानो सिमांनि गोदै फाखनाव खोमादों आं गावखौनो बोहैबोदों आंनि अननाया गोरबोनि बबे खनाजों सिउ सिउ बारनाय बारा बिरफालांबाय आंनि गोसोआ मा जाबावनो मा खालामनो जेबो सानस'हालिया खोमोना थिया जाला दाबो माने मेथाइखौ अहाय आरोखि खोनासंनो अहाया बे माने नों रोजाबनायखाय नङा मेथाइआनो कम्प'जआबो मोजां जाखादों आरो जाय रोजाबगिरिजों गासैबो गासिबो मिलायफ्लेजोबदों आरो थिग बिनि उनाव नोङो माबायसा माने एकदम मुंख'जाथाव आरो मेथाइ दोंनैसोनि मुं बुंनाय नोङो मुंख'जाथाव बेफोरबायसा आरो आंनि माखासे मिउजिक भिडिअ आं खालामदोंमोन आरो आंनि चेनेलनिफ्राय बे जोमै बायदिखौबो खालामदों आङो जोमै बायदियाबो मिलियन जाबाय बेनि माने लाइक्स भिउसआ बे जोमै बायदिखौ खालामदोंमोन आरो ब्रेक होननायखौ जितु मासुमजों जों खालामदोंमोन बेखौ आरो माखासे आं गावनि मिउजिक भिडिअखौनो खालामदोंमन आरो जिहेतु अ बेबि होननाय हिन्दी एलबाम मोनसे बेखौबो खालामदोंमोन आङो बे हिन्दीखौ बेखौ नोंनो मोसायाखैमोन होनबा बेखौ आंनो मोसादोंमोन नोंनो मोसादों आंनो एक्टिं एसे 2 लाइन लाइननै
मेरा ये दिल दीवाना है जाना मस्ती क्यों छाई है can get you out of my mind चलती क्यों सांसें मेरी इसे लिरिक्स का बाबू ले जावे oh baby दिल मेरा है crazy मस्ती में तू भी आ कर ले पार्टी ये बात हाँ नों गिबि स्टेजआव औ सबसे बांसिन थाखा लानानै रोजाबनाय गिबि स्टेज माने बबे बैसोआव रोजाबदोंमोन नों आन्दाज दंना नों फ्रक गाननानै रोजाबदोंमोन ना दख'ना गानना रोजाबदोंमोन गिबि स्टेज अबे जायगायावमोन नोंनिया आंथ' माखासे जेनेबा गुवाहाटियावबो आङो गोबां बिदिनो खालामदोंमोन दे आं श'सफोर बड'लेण्डनि खोथाखौ सोंबाय बिटिआरआव आरोखि बे मोनब्रै जिल्लानि बिथोराव बबे जिल्लायाव नोङो माने क'क्राझाराव माने बेहाय बलिउडनि जाय माने मशहुर गुलाटिमोन बिथांमोना फैदोंमोन जितु बे कपिल श'आव ओंखारो डक्टर बे माने केरेक्टार खालामग्राया बिथांमोन फैदोंमोन आरो बेहाय माने गासै बर'लेण्डनि बिथोरावनो जेनेब्ला आंखौ बेहाय पारफर्म खालामनो लेंहरनाय जादोंमोन आरो हांख्रायहरनाय जादोंमोन नोंखौल' लेंहरदों आरोखि हांख्रायहरदोंमोन बैसागो गोसोआव दंमोन ना नोंहा बे समाव बे समावथ' गोसोआव गैला नामा खै बोसोरसो जादोंमोन बे आइ थिंक माने कलेज टाइमावनो जानांगौ कलेज बिदि टाइमावनो आरो बिनि उनाव मोसानायखौबोथ' नुदो रायजोफ्रा नोंनि मोसानायखौ बे एलबामफोराव नुदों ओमफ्राय लासै नोङो माने आं नुजेनाखैमोन खोनादों आरोखि बै माबा खेला जादोंमोन जि फुटबल माबा बिश्वकाप फुटबल साकिराया रोजाबदोंमोन नों अब्ला आं खोनानाया आं माबानाव दंमोन चन्दन ब्रह्मनि न'आव बबेबा जायगायाव रोजाबनानै माने बे साकिराखौ लिंहरलै ओरैनाय खोनादों आंनि सायाव बुंदों आरो बड'लेण्डआव सोर साकिरा ओमफ्राय फाग्ला बे गिताश्री रामसि आरो बिदि होनबाय दा बिनि सोमोन्दै नों एसे बुंनाय बे मेथाइखौ नों माबोरै सेलेक्सन खालामफ्लांखो थारमाने बे मेथाइनि सिलेक्सना ओरैबायदि जाहैबाय माने बे समाव जितिया माने बे फिफा वर्ल्ड काप फैदोंमोन बे समाव बे मेथाइआ ओरैबायदि मोनसे भाइरेल जादोंमोन आरो बे मेथाइआ गासैनि खुगायावबो बे मेथाइआ सोलिगासिनोमोन ओमफ्राय बे समावनो मोनसे हाजोआव हाजो होननाय जायगाया बेहाय थारमाने सप्तासेसो दंमोन आरो मोनसे बेहाय श' मोनसे जागोन आरो कनसार्ट मोनसे ओमफ्राय बेहाय माने सासे सिंगार बिथांनि मुङा ताज आहमेदमोन आरो ताज आहमेद ओमफ्राय बिथाङा जोंनाव आंखौ जेनेबा हांख्रायनो फैदोंमोन आरो गावसिनि जायगायाव मेथाइ खननो थाखाय पारफर्म खालामनो थाखाय ओमफ्राय बिथाङा जोंनाव फैनायाव ओमफ्राय आंखौ माने बे मेथाइखौ बे समाव बे मेथाइआ बिराद माने मोनसे फेमास जागासिनोमोन आरो सोलिखाबाय बारा गोबावबो जायाखैमोन ओमफ्राय बे मेथाइखौ आंखौ बिथाङा खननो थाखाय खावलायबाय आरो जे नों बेखौ बेहाय नों खननांगोन होननानै रोजाबनो नांगोन ओमफ्राय आंथ' सानबाय मा बे मेथाइआथ' एसेबां इजि नङा खननो थाखाय आरो सप्तासेल' सम दंबावो ओमफ्राय आंहा आरो सानबाय खननोबा हागोन ना हाया नाथायथ' बिथाङाथ' मोनसे आंखौ जर होलांबाय जे नों खननो हाखागोन आंहा मोनसे कनफिडेन्स दङ नोङो खननो हाखागोन नों खालि प्रेक्टिस खालाम होनबाय बिनि उनाव आरो आङो सानबाय जे दे बिदिब्ला आंनि सायाव एसेबां फोथायनाय दंब्लाथाय आङो खननो थाखाय आं नाजागोन सानबाय आरो ओमफ्राय साननानै आङो मेथाइखौ लिरख'बाय माने माबानिफ्राय मबाइलनिफ्राय आं मेथाइखौ लिरख'नाय जाबाय आरो लिरख'बा माने ओरैबायदि गोलाव दिस्टा पेपाराव गांथाम गांब्रै जाखाबाय आं माने बेखौ नुनानै आंना खर'आ माने आं सानबाय गिबायबो मेथाइआ बिराद गोलाव ओमफ्राय आङो दा ओंखाम ओंख्रिबो आङो माने माबानो हाला माने टेनसनावनो सप्तासेल' दंबावो बेयाव पारफरमेन्स खालामहैथारनांगौ आङो उनाव माने लाइन मोनसेखौनो आङो 100 टाइम्ससो 100 बार बा 100 टाइम्स आङो मोनसे लाइन फार्स्ट लाइनखौनो माने आङो प्रेक्टिस खालामदोंमोन आरो ओमफ्राय फाइनेलि माने बेहाय थांनानै आङो पारफरमेन्सखौ होनो हाबाय आरो गासै मानसियानो माने बे टाइमावनो बेयाव बांसिनानो गासिबो मुस्लिम मानसिमोन आरो ओमफ्राय मुस्लिम मानसिमोन गासैबो माने आंखौ ओरैबायदि बिसोरो मोजां मोनबाय आरो बेयावनो बिसोरो होनखाबाय आरो आंखौ माथो शाकिरानि बायदि जाथारदों होननानै आरो बेयावनो आंहा मोनसे माबाया फैखाबायमोन आरो बेनि उनावनो आरो बे मेथाइनि
दाहारा सोलिगासिनो थाबाय दासिमबो दङ दासिमबो माने बे डिमान्ड आरो दासिमबो नोंनि बे माबाफ्रा बै रोजाबनाय स्टेजाव रोजाबनायफ्रा दासिमबो भाइरेल जायो आरो एसे भाइरेल खालामना होनाय जेनेबा आंनि साबसक्राइबारफोरनो एसे 2 लाइन You're a good soldier, choosing your battles. Pick yourself up and dust yourself off a cab in a shadow. You're on the front line, everyone's watching. You're in a serious way to getting closer, this isn't over. The pressure's on, you feel it. To get it all, believe it. When you fall, get up, oh, and if you fall, get up, it's Samina, Mina Zangalewa, cause this is Africa. Samina, Mina, waka, waka, Samina, Mina Zangalewa, Anawa, Afrika जादोंमोन ना Afrika जादोंमोन आरो बे जे टिउन टन फरेननि टन एक्चुअली नोंहा बेखौ हजम खालामनायाव एसे टाइम लादों ना आं माने आं माने उन्दैनिफ्रायनो जेमानब्लाबो गासै मेथाइखौनो खोनासङो बाट मानोब्ला मोनसे समाव माने आं जेब्ला गुवाहाटियाव बिदिनो स्टेज पारफरमेन्स खालामो अब्ला माने गोबां मानसियानो आंखौ होनो आरो जे नोंना माने वेस्टार्ननि माबाया दं होननानै बेनिखायनो नों वेस्टार्नफोरखौ प्रेक्टिस खालाम होननानै बुङो नालाय बेनिखायनो आङो वेस्टार्नखौ बांसिन फल' खालामोमोन आरो आवगायनिफ्रायनो आंबो बेखौनो खावलायनो नागिरो जोंनि बे दावगाफुनाय रोजाबगिरिफोरखौ जायफोरा माने गावनि जाथिनिल' रोजाबबाय थायो खायसेया ओरैबो बुंबावनो नागिरो ओइ मालाय जाथिनिखौ मा रोजाबबायनो खिन्थु बे बिराद गोरोन्थि आंनिब्ला नोङो बर'निल' ओंखामखौ मानो जानांगौ गुबुन जाथिनिबो सेना जानांगौ नङा होमबा प्लास पइन्टआ नोंहा बहा थाहैखो बे इंलिस रोजाबनाय हिन्दी रोजाबनायाव नों प्लास पइन्ट जेराव नोङो मासाव 30टा प्रग्राम मोनो खायसेयाथ' 10टा प्रग्राम खालामना दलद जना थायो नों बायसानो रोजाब रोंगौ बिसोरबो खिन्थु बे जाहोना बेनो थारमाने आङो जेब्ला मेथाइ खनदोंमोन आरो नोंथांमोनखौ आङो बुंनि जेब्ला माने मेथाइ खनदोंमोन ओरैबायदि आङो खालि बेखौल' सानोमोन आरो जे आङो बेसे फेमास जागोन बा बेसे मा जागोन आं बेखौ सानाखैमोन आरो आं खालि बेखौल' सानदोंमोन आङो मेथाइ खननांगौ आङो जि खनो पारफेक्ट खननो नाजानांगौ आरो आं ओरैबायसा सब बुस्थुखौनो माने ट्राइ खालामनांगौ आरो मानसिया हायि जेबो गैया नोंथांमोनाबो जुदि सानो बिदि माने खननो थाखाय नाजानब्ला गासिबो जायो नाजानायजोंसो जाखायो गासिबो स' बिदिनो जाखांफुनाय बिथांमोनखौ आङो खावलायो आरो जुदि नोंथांमोनाबो बिदि बेफोरबायदि मेथाइ खननो लुगैयोब्ला नाजानायजों जायो प्रेक्टिस खालाम बिदियावनो जायो आरो बिदि आरो खालि जोङो मेहनत खालामनांगौ आरो बेनो आरो बुस्थुआ खस्थ' एसे जायो फार्स्टआव बैसोदो खोथा गैयाना बैसोगोरानि बे स्टाइलनि मेथाइ दंना हिन्दीयाबो गैया होमबा दङ कत मेरला मेथाइ दं बै ऋषि कापुर जुगनि बे महम्मद रफि मोना बेफोरखौ बैसोगोराफोरा रोजाबनो हायो दा उषा उत्थुप बिथाङा उषा उत्थुप मेमा जेरैबायदि एसेबां बैसो जाबाबो बिथांनि भइसआ मोनसे बिराद बोल्ड आरो बिथाङाबो वेस्टार्ननि माखासे वेस्टार्न स्टाइलावनो मेथाइफोरखौ खनो बिथाङाबो बेखिनिखौ जों एसे खावलायहरबाय आरोखि साबस्क्राइबारफोरनिसिम गाज्रि मोननाङा आरो जोंनि दावगाफुनाय देंखोगिरिफोरनिसिम नोंनाव आं मोनसे सोंथि सोंखाना दोननोसै बेखौ आं उनथाराव लागोन माने फिननायखौ बे जाहैबाय नोङो 5 तारिखआव क'क्राझाराव दुरान काप बे डिफेन्सनि नामा बे बेखौ डिफेन्स बिथांमोनानो माने अर्गानाइज खालामदों इन्डियान आर्मि फर्सेस अर्गानाइज खालामदों ओमफ्राय जोंना प्रमद सारा एसे स्टेडियाम सापर्ट खालामदों आरो फाननाय थाखा फैसा एसे खरसा खालामदों बिनि मेथाइखौ नोंनो सुजुदों ना मा जाखो सुजुनाया माने बिथांमोनाबो जेनेबा गावसोरो बर' जायगायावनो जागोन नालाय बर'लेण्डआव जागोन नालाय बेखायनो बिथांमोना आर्मि फर्सेस बिथांमोना माने होनदोंमोन आरो जेनेबा स्पर्ट्स रिलेटेड बर'नि मेथाइ खननांगोन होननानै बिनि उनाव आंथ' सानबाय जोंनि जेनेबाथ' बर'आव बिदि क्लिक जानाय जेनेबा स्पर्ट्सनि आंथ' जेनेबा दंब्लाबो आङो मिन्थियाखै आरो ओमफ्राय जोंना बाबाजों आंजों मोनसे ओरैनो
लिरनाय एसे एसे दंमोन माने ओमफ्राय जों बेखौ माने एसे एसे सोदांनानै माने थाबनो जोङो कम्प'जिसन खालामनानै होनाय जाबाय आरो ओमफ्राय मिउजिकखौबो खालामनो हरबाय ट्रेकखौ ओमफ्राय बेखौ लाइभ खननाय जागोन आरो खिन्थु जोङो माने बिराद हाखु दाखु खालामनाय जादों आरो बेयाव माबाफोर मोनफा मोननै गोरोन्थिबो थानो हागौ निस्सय थाखागोन खिन्थु थेवब्लाबो जेसेबां हायो जोङो माने बे गेलेनायखौ स्पर्ट्सखौ लानानैनो रिलेटेड मोनसे मेथाइखौ जोङो कम्प'जिसन खालामनाय जाबाय आरो बे मेथाइजों जोङो फोजोबगोन जोंनि हाबाफारिखौ बिनि सिगां आं मोननैसो फिसा फिसा सोंथि पार्सनेल लाइफ नों बिबारनि भितोराव माखौ बांसिन मोजां मोनो बिबारनि भितोराव आङो गलाब बिबारखौ मोजां मोनो गलाबा मेरला कालारनि दं आं गोजा कालारखौ मोजां मोनो गोजा ओमफ्राय गोमो नों मा ओंख्रि जाना मोजां मोनो ओंख्रियाथ' आङो माने बे मा होनो बेखौ थाइगिरनि अनला आरो नाजों ओमफ्राय आरो माबा टमेट' फिश बे लकेल जाहैबाय बाहेरायाव थांबाथ' गुबुन नों जि दख'ना गानो नोंजों मा कालारा माबा जायो माने समायनासिन नुनाय बायसा मोनो नोङो आंथ' बे कालारखौबो मोजां मोनो आङो माने बेखौबो आंखौ समायनाय मोनो आरो बे ब्रिन्जल जिथु कालार बेखौ समायनाय मोनो आङो नोंनि गोसोआ सानो आरो बेयाव गुफुरसिन नुयो माने आं गावखौनो एसेबां गुफुर नङा नालाय जटिल प्रश्न जटिल माने गोब्राब नोंखौ बाबाया बांसिन अनो ना माया बांसिन अनो अननायाथ' सानैबो अनो खिन्थु माने आइनि अननायखौ बाबानि अननायफोरखौथ' मिथिखायो बाबानि अननायफोरा माने सिङावनो थायो इन्टारनेल थायो आरो ओमफ्राय आइनि अननाया आरो एकदम फ्रेन्डलि आरो सोरनिफ्राय बांसिन बोख्ल'दो नों बिमानिफ्राय ना बिफानिफ्राय माने बे उन्दै समाव जानाय मेथाइ जानाय माबा जानाय गस्ला जि जोम बायनाय सानैनिफ्रायबो समान माने बिनिफ्राय एसे बुरजा लाबाथाय बेबो गवा ओमफ्राय बिनिफ्राय एसे बुरजा लाबाथाय बेबो गवा ओंखायनो सोंदों माने आइ बाबायाबो नुगोनथ' भिडिअखौ गाबोनफोरनो नुगोन आरो बे जों थैनायनि उनावबो थागोन बियो ओंखायनो आङो बासिख्ल' खायसे खोथाखौ सोंबाय नोङो आरो आंनि चेनेलनि बिखय माबा बुंबावनो आरो जोंनि दावगाफुनाय महरगिरिफोरखौ मोनसे फिसा टिप्स माने गारामाखौ मोजाङै लाखिनायनि नों जेरैहाय थिग मथे लाखिबाय दङ एसे खान्दा एसे मिनिटनि माने ओरैबायदि आरो ना आङो सानो आरो आदैनि साबसक्राइबार बिथांमोनखौ आङो बेखौनो खावलायनो सानो आरो गुरैयै जे जुदि मेथाइ खनग्रा बिथांमोनबो दङ माखासे निस्सय थागोन माने जिमान हायो एसेबां मानसिया नाजानांगौ आरो आंनिबा फार्स्टआव खस्थ' खालामनांगौ आजिखालि ओरैबायदि जायो गासिबो सर्टकाटाव थाबनो साक्सेसखौ मोननो लुगैयो नाथाय बे वेआ एक्सुवेलि रं मानो होनोब्ला लासै स्टेप बाय स्टेप मानसिया दावगानो नांगौ आरो ओरैबायदि सर्टकाट खालामनानै दावगानानै जेबो मुलाम्फा गैया होननानै आं सानो आरो स' जेसेबां हायो सोरबा मेथाइ खननायावनो जा सोरबा एक्टिङावनो जा गासै लाइनखौ फार्स्टआव गावखौ माने पलिश खालामग्रोनांगौ आरो मेथाइ खननायाव प्रेक्टिस खालामनांगोन रेगुलार जे गावनि जेब्लासिम मिस्टेकखौ गावनि गोरोन्थिखौ नों मेथाइ खननानै गावनो गावखौ जाज खालामग्रो जे आंनि अबे मोनसे लाइना माबायदि जादों अबे मोनसे लाइनाव अबे मोनसे वार्डआव अबे मोनसे माबायाव माने गोरोन्थि जादों बेखौ पलिश खालामबाव गावनो गावखौ जाज खालामनानै पलिश खालामबासो गावखौ माने फोसाबनो हागोन आरो बेनि उनावसो नोङो कनफिडेन्टलि माने रायजोनि गेजेराव माने दिन्थिनो हागोन आरो प्रेक्टिसनि आरो बांसिन बे आरो आं खोनानो लता दिदिया 8 घन्टा रिवार्स खालामो 24 घन्टायाव 8 घन्टा नाङा नोङो 4 घन्टाल' खालामसै 4 घन्टा खालामबाबो बहुत 4 घन्टा खालामबाबो बहुत आरो बेनो बेखौ खावलायबाय नोंबो खावलायबाय आंबो खावलायबाय लेटेस्ट नों बाबानि मोनसे फक मेथाइ रोजाबदोंमोन बेखौ एसे रोजाबदो
ओमफ्राय बोरायखौ ओमफ्राय आं दान्दिसे ब्रेक होगोन बिनि उनाव नोंनि 5 तारिखनि मेथाइखौ आङो 2 लाइन खोनागोन नों सुजुनाय दे सुजुनाया माने आं टिउन खालामदों लिरनाया जोंना बाबानि बे बोरायखौ 2 लाइन आदैयाबो खनफानांगोन बिथांमोनाथ' गासिबो मिन्थिखायो आदैयाबो बेसेबां सासे फेमास माने एक्टर मेथाइ खनगिरि आदैया माने माल्टि टेलेन्टेडखा आरोना आदैखौथ' आरो बिथांमोनखौ सिनाखि होनो दरखार गैया गासिबो फेमासखा माने गुवाहाटियाव जेरावनो थाङो आदैजों अबेबा गारियाव थाङोब्लाथाय जोङो आदैखौ गासिबो पुलिसफोराबो माथो होगोन दादा आजि डिउटि नाय नेखि आपुनार होननानै आदैखौ जेरावबो माने गासिबो मानसियानो गुवाहाटियाव सिनायै मानसियानो गैया अल आसाम आरो आं मोनसे एसे फानि बाथ्रा बुंनोसै आदैजों अबेबाफोर थाङोब्ला टल गेटआव खिन्थु मालाबाबो चार्ज लाजाया आदैजों बेनिखायनो थाङो खर'खौ देखायबानो माने खर'खौ देखायब्ला माने आदैनो टल गेटनिफ्राय बासिगोन नोंथांमोना आदैजों मालाबा बेरायहैयोब्ला टल गेटनिफ्राय बासिलाङो माने नोंसोरनि आइया ओंखायनो आंखौ लिंदो 5 तारिखआव दे बिदिब्ला मेथाइखौनो एसे रोजाबदो आंथ' देनां नोंनि चेनेलाव रोजाबनोसै दे जागोन दे नोंनिखौल' रोजाबदो एसे बोराय माखो जाबावनो बोराय माखो जाबावनो दुब्लि फोथाराव माइ गैलिया बिलो दैसायाव ना गैलिया खलि जुगावलाय जेबो गैलिया बोराय माखो जाबावनो बोराय माखो जाबावनो बोराय माखो जाबावनो बोराय माखो जाबावनो दुब्लि फोथाराव माइ गैलिया बिलो दैसायाव ना गैलिया खलि जुगावलाय जेबो गैलिया बोराय माखो जाबावनो बोराय माखो जाबावनो खुलुमबाय आदा फैलाव मोजां दे आं माने गितास्रिनाव मोनसे फिसा हाइकाट लादोंमोन बे माने गावनि जोनोमनि उनाव गाव जि संगित लाइनाव थांग्रोबाय बे माबोरै थांखो बेखौथ' गाव खोन्थाबाय एसे खिन्थु उन्दैथारखौथ' बावदोना बियो मिथिया नोंसोरखौ जोबोद दिगदार होयोमोन नामा आदा बुंलाय एसे दिगदार माने जोंहाबो इच्छामोन बेनिखायनो आं इनि नामखौ गितास्रि लाखिदो खानसे जादों मेथाइ खननो हागौ गिता नामानोथ' मेथाइ खननाय ना आङो हस्पिटालावनो सानदोंमोन बेनि नामा गिता जागोन गतिके गिता लाखिगोन मेथाइनि थाखाय अस्तादबो जागोन गतिके बिखौ आं टारगेट लादोंमोन आरो गिता मेथाइ खनहोनो थाखाय आंनि सिन्ताया बेनोमोन ओमफ्राय बे हिसाबै नों गितास्रि दोनबाय गितास्रि दा जेनेबा नोङो मेथाइ रोजाबो प्रेक्टिस खालामो गाव जोनोम जानायनि उनाव बेफोर माबाफोर डिस्टार्ब होयोमोन नामा स्टेजआव नोंसोर सानैजोंथ' ज' थाङोमोन ना थिग जों डिस्टार्ब होनना सानामोन आरो बिखौ जों स्टेजाव थिखांनायानो जोंहा उद्देस्यमोन इयाबो इच्छा दङमोन स्टेजखौ नुबोला बियाबो उथिनो जायो खिन्थु केटिकिजाराव खनसे थांनायाव मा जादों उन्दैयावनो तामाम अखा मेथाइ खननो थांदोंमोन इमान अखा बे केटिकिजाराव उनाव मा जाबाय जों मेथाइ खननो थांदोंमोन दा घटनाया जाबाय मा गाव मोसानो नांग्रो गाव मोसानाय उनावसो जोंनो मेथाइ खननो होयो आरो बेबायदि घटना जादों गतिके प्राय बिगिदिनो आरो इयो प्राय माने जेराव थाङो सिगां खनग्रो माने मोसानो सानो आरो इनो इच्छाया ओमफ्राय बाजै मा बुङो बे गितास्रिनि सोमोन्दै जेनेबा तारमाने मोसानाया बिनि माने प्रथममोन आरोना उन्दैयाव बेयो माने बै जोमग्रा जि नै बे जों लानाय बे जोमग्रा जिया बेखौनो दखना खालामनानै होयोमोन मोसानायखौबो फोरोङोमोन बेनिफ्राय ओरैबायदि तारमाने 5 बोसोरनिफ्रायनो 4 बोसोर 3 बोसोरनिफ्राय बियो नैबे गणेशपारायाव बिहु माने जोंहा माने बिहु फांसन जायोना माने फार्स्ट दिना जेरै फ्लेग हस्ट खालामब्ला माने फुरा बे गेजेराव हाबखावनानै बे मोसाखायोमोन आरो रोंबाबो रोङाबाबो बे 3 बोसोरनिफ्रायनो माने 2.5 बोसोर 3 बोसोरनिफ्राय बियो सुरु जादों आरो बिनि मोसानाया
आरो जाबा जादा मेथाइफोरखौबो थारमाने उन्दैनिफ्रायनो माने ओरैबायदि माने माबामोन आरो बियो गोसो होयोमोन दे माने अलप माने बिराद माबा मोनसे टेलेन्टआ एसे उन्दैनिफ्रायनो डेन्जारखामोन आरो बिनिया ओमफ्राय बेखौ जों भाबिबाय आरो जोङो निस्सय बेनाव माने मोसानाय आरो मेथाइ रोजाबनायनि माबाया दंखायो बेहा गतिके बेखौ जोंल' खनबाय थानानै मा जागोन जोंथ' दा बैसोबो जाबाय सानैबो ओमफ्राय गथ'खौ जोङो खालामथारनांगोन ओरैबायदि मोनसे जोंहा माने गोसोआव साननाय फैबाय आरो बे हिसाबैनो गितास्रिखौ दिनै एसे गाबोन एसे दिनै एसे गाबोन एसे जेराव प्रग्राम जायो बे थांफाखायो आरोखि आरो थांफानानै ओरैबायदि डेन्जार गथ'आ माने ओरैबायदि डिस्टार्ब जायो माने गाज्रि डिस्टार्ब नङा माने मोसानो माने स्टेजखौ मोनाबाबो दाय बिथिं गुबुन गुबुनखौ होग्रोयो बिथिं जोंहा बिमा बिफायाबो मेथाइ रोजाबगोन आरो गथ'खौबो मोसानो माने आरो स्कप नांबावगौ बेबायदि माने उन्दैनि जादोंमोन आरो बे डेन्जारमोन आरो खावखुमाफोरखौ थारमाने ओरैनो गिलाबबायो आरो जिखुनु एम्फौ एनला बाब्राबलाबायो बारदावलाबायो माने बेनिखायनो जोङो तेलखपाखौ जों असमियाव तेलखपाखौनो बुङो बर'आवबो तेलखपायानो जाबाय माबा खावखुमा नाम बे खावखुमाखौ खोब गिनायखायनो खावखुमाखौ हमनानै बिनो माला गानहोदोंमोन जोङो माबायाव बै एम्फौ लाथानि माबायाव गोसोआव गैया थारमाने मुस्रि सिङाव बोरैबा थाबाय थानानै बियो माने गिनाया फैबाय नालाय बेखौनो खावखुमाखौ ताबिसाव सोनानै गानहोदोंमोन बे जाबाय लाइफ स्टरि बिनि आच्छा बेखौ नोङो बेनो गिबि नङा होमबा देरसिन बेनो देरसिन न'मा न'दिन नोङो गुदियाव लानानै बेखौ जोनोम होबाय होमबा बे जोनोम जानायाव थानाय समाव नों मा सानदोंमोन जेनेबा नोंनि गोरबोआव दं आरोखि मानसिया बे समाव नोंहा मा अनुभब फैदोंमोन बे गथ'आ मा जागोन ओरैनो साननांगौमोन ना सोरबा बे ऋषिमुनिफोरा माने आन्दाज मोनलायनो मा जागोन बिमा बिफाया साननाया फैखायो थारमाने मानो होनबा जोंबो माने उन्दै समनिफ्रायनो मेथाइ रोजाबनानै फैबाय आरो जोंहा माने सानैबो जोङो मेथाइ रोजाबबाय गतिके बे हिसाबै माने आंहा मोनसे धारना दंमोन बा साननाय हनायाबो दंखायोमोन बेखौ सिंगार खालामगोन माने ओरैबायदि फैथ'वाखै थेवब्लाबो गथ' हिनजावसायानो जा हौवासायानो जा गथ'दे बेखौ माने सिंगार बेफोरबायदि माने साननाय दंखायोमोन आरोखि गोसोनि साननाया दा जाफुंसारदों आरोखि माने नोंहा बे जोनोम जायियावनो साननाय दंखायोमोन सिंगार खालामनो होननानै गोसो दंखायो बे नोंनि प्रथम साननाय बिनि उनाव बिफानि जाहैगोन खायसे खायसे बुङो मा गोरबोआव थानाय समाव जुदि सिखाव खावोबा बिमाया गथ'आ सिखाव जायोनो दा नों बे समाव मेथाइ रोजाबबाय थाबाय निस्सय बिनियाव लासै लासै माने ब्रेनाव बिदि होननाय खोनायो ऋषिमुनिफोरखौ थ' बिदिब्ला बे गिताश्री रामसरा मेथाइ रोजाबनायनि गुबै माबाया बिधाना माने मा होनो जोलैया जाहैबाय नोंसोर सानैया थ' जोंनो बर' जाथिनो बेबायदि सासे मेथाइ रोजाबनो गोरों टेलेन्टेड फिसा जोनोम होनानै हगारनायनि थाखाय आङो रायजोफोरनि जानानै नोंथांमोन सानैखौ खुलुमनाय जाबाय थ' उनाव सम मोनब्ला सावरायबाय थागोन बिनि मेथाइ दोंसे लास्ट मेथाइ मा होनो फक संजि आदाया जि फोरोंदोंमोन बेखौ खोनासंनो बे रोजाबगोन उनाव दै आरो माने बे गिताश्रीया दहायो गाव एसे जेनेबा माबा माबि बुंनो माने माबादों दा बर्तमान बियो 16तासो ना 15ता भाषानि गान दा बियो माबा खालामो आरोखि रोजाबगासिनो करियान जेरै आरबियान दङ तामिल दङ जेरै कार्बि राभा टिवा नेपाली बर' असमिया हिन्दी इंलिश বিভিন্ন মানে दा माने हिसाब खालामोब्ला 15-16ता भाषानि गान माने बियो खालामगासिनो आरो माने आरो रायजोआबो बिस्रायो नागिरो थ'
बिदिब्ला जों ओरै सानजायो माने उनाव जाहाथे माने सिमां मोनसे थायोना बयहाबो जाहाथे जोंनि बर'फोरनि बर' जाथिनि थाखाय मोनसे मोजां एवार्ड लाना फैथो नेसनेल एवार्डफोर लाना फैथो गाराबानो बे सालु थाबाय थाबानो गावनि प्रेक्टिसा निस्सय माबा मोनसे समाव बियो जोंनो जाथिनो मोजां खौरां होगोन थ' बिदिब्ला बे मेथाइखौ आं रोजाबहोनि बेखौ नोंथांमोना खोनासं दे